सांनायनि बिथिं खिथि जि मोजां मोजां नै जि पसायखाबाय बैसागोनि लांफायदोसो हारसा हिनजाव जानाय र' बेनिफ्राय नै ग्राम दायो ओंखाम संनो रेडि लालायबाय दालि संगोन दालि नै बिथाङा संगोन दिनै इ बिथां संनाय बि संनाय जागोन दिनै संनो रोङा रोङानो थगायनो फैदो सालाया हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि स्कुल चेनेलाव बरायना बाहरनाय थाबाय मा अमा दाउ बिमा नै दै खावदो खुङायाव दैखराव ini sih merah humna ya sih ada main di stok balik sih beli gitu mani suka nggak kencang oh kencang mani suka ini pun kalau kan wah bilang ya nih ada ya dokan thằng này mình thấy là nó phải này hạt gì đó bên đó xa hơn này nào cái thằng gì nóทำไมทำได้ข้ามันชิมไม่ได้เยอะแข็งสิไม่ใช่ละนะเพื่อนตะกันเยอะเลยเขาโดนก็อันนี้เราไปเรียนสนุกเดินรถไฟในวิชาจังเลยแค่นี้อันนี้จริงใช่เอาวันเดียวเรามาเป็นแค่เพียงไอ้คนเด็กก็นั่งกันอยู่ये देखो ये लेके आया है क्या ये देखो नाटी शूज अभी मैं बनाऊंगी चाय नहीं भी ये जोंनि ओंखाम संग्रोबाय देखो हमारा सांनायनि माथो जायो सिगां गाथायखौ नायनि जेबोआनो गैला नैला ओमफ्राय नै राङालाव जोगोनारा मा जाना दङ नै बख्ला काला नङा अहर देख्रुबनाय हे देख्रुबजोबना लाबाय आया आं सानबाय मोनायावनो जागोन दा नै दैज्लां मोनफैबायना ओमफ्राय माइ गायनाय माबा गायनायफोराव खारै संना लांनो ना गोरानदो तामाम टेस्टी हबो संग्रा सोना दोननायदो दालि रुनाया आंनि खिजे हबो एकदम दा गोलोम बोथोर मोनफैलायबायना अराव संनो ओरैबायदि खस्थ' जागोन दे गोलोमनांदोंना आयु दुगैलायनाय दा आरो हाजिरा दङ ना बुरजानिया गेसावबो थोजानो गेस बारा नांसिगोन ओमफ्राय अरावनो संबाय आरो दुगैया सारा मोजाङै हम गगोन जोंहा बेफोरखौ जेबो सिजिल खालामनो हायाखै आरो ना न'आ ओंखारैनिखायनो दा न'आ ओंखारबासो सब कुछ सजा के रखना पड़ेगा नैबे बकाथान माजे खुरु नै अन्थायनानै माबाद्रा बाङाय मादि नुदो नाय बरिया हिट नुखादो तामाम देखो हाथाइनिफ्राय मा लाबोखो जोगोनार फान्थाव बिलाहि भिन्दि तिता केरेला बे आरो माबा थाइसुरि मा न'निखौ टुन्डुरि फालौ लामायावनो जि गिदिर नेवलायसो बारस'बायलै माबाफोर जायो नामालै नेवलाय बारस'बा दायो आं थांनोसै तामुलपुराव हारसिं मोजां नाङा थांनो लोगो थाबाथाय मोजां नाङो आरो खाथिसो लोगो थाबाथाय खिन्थु उपाय गैया सानफ्रामबोथ' लोगोखौ मोनबाय थायाना न' मालाबा हारसिं थांनायावबो गोबां बाथ्रा सोलोंनो हायो जोङो बेनिखायनो दायो आं थांनोसै तामुलपुर नैथिंनो बारस'दोंमोन नेवलाया नैखिनियावनो हाथाय दिनखायसो गारि गैया
জনি ওই তো সাং কিমানত দিব नै जोङो माबानिफ्राय दांनाय हियानो थोआखैमोन ना ओमफ्राय नै बेखौनो लांनोसै र' बेसेबां होयो नै इनिफ्राय नै ग्राउन्डखौ लाबाय आं होनसै नांगौ जि मोजां नुखादोंमोन आंबो बिबार फिसा फिसा थानाय थाबाथाय जि मोजां मोनो आरो मोजां नुदोंमोन सांनायनि बिथिं खिथि जि मोजां मोजां नै जि पसायखाबाय बैसागोनि लांफायदोसो ए जा बिदानो लांबा हामगौमोन बहागर डिसकाउन्ट दिया नाय नेকি क डिसकाउन्ट तो 250 200 लगाई दिले आयो मा खालामनो आरो ओमफ्राय नोंना नाम्बारा सोलायबाय सिगां दंमोन आंनाव नैया जि बरिया ओंखारदोंलै दासो ओंखाम मोनजानानै खान्थि मोनबाय नङाबाथ' लेलायजोब्बायमोन आङो मान मैया हराबो जायाखै ओमफ्राय फुङावबो बारा माने मोनजालाङाखैमोन आरो दालिसो संबाय थादोंमोन ओंखायनो मोनाखैमोन ओमफ्राय आं थांग्रोबाय ओमफ्राय जिबायदि दुरबल जाखादोंमोन ना आयु माय गड ओमफ्राय दायो फैनानै जाखांबाय गयबो जादों ओमफ्राय गय आंखा मलमबाय फाथै सुनि जायाबाबो गय आंखा मलमसोयो थेवबो आं जानायखौ गारा दिले आसरितसो आं ओमफ्राय जियानो जा दिनैनि भिडिअ बेसेबां जोबाबो भिडिअ नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ ओमफ्राय आं दायो भिडिअ एडिटबो खालामदों आरोना ओंखायनो बाय बाय